रां रुफानि थाखाय बारा जाथारना मैया आसाम पुलिसाव साख्रि मावनाय प्रजित नार्जारिया गोब्राब बेरामाव गोग्लैनानै दं। दुखुनांथाव बाथ्रादि आसाम पुलिसाव साख्रि मावनायजों लोगोसे बर' सावथुन मुलुगाव मैखोमै फाव खालामबोनानै थाख्लाय मुङै बयजोंबो मिथिसार जानाय क'क्राझारनि थागिबि बर'नि फिसा प्रजित नार्जारिया बावैसो सान सिगांनिफ्रायनो बेरामाव गोग्लैनानै फाहामथाय लाबाय थादोंब्लाबो मोजाङाव फैयाखै। बेबादिनो मैया हराव थै गोबानानै बिथांनि देहाया लोरबां जानायाव दा बङाइगावनि सेन्ट आगस्टिन हस्पिटालाव प्रजित नार्जारि बिथांखौ फाहामथाय होबाय थानाय जादों। बेबादिनो मैया हरखाब थै गोबानानै बिथांनि देहाया लोरबां जानायाव दा बङाइगावनि सेन्ट आगस्टिन हस्पिटालाव प्रजित नार्जारि बिथांखौ फाहामथाय होबाय थानाय जादों। बे समाव बयनिसिमबो रायजो आइ आफा बिदा फंबाय आंनि खुलुमनाय सिबिनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। आंनि देहाया जोबोद लोरबां, आइ आफा बिदा फंबायनिसिम आं मोनसेल' खावलायनाय, दिनै आंहा जोबोद देहानि सैनांगौ, बेनिखायनो आंनि थाखाय बयबो आर'ज गाबो। जाय जेखि धोरोमानो जाया मानो नोंथांमोननि आर'ज गाबनाय खुलुमनाय सिबिनायजोंसो आफा इसोरनि अननायखौ बोरोमखौ मोनगोन होननानै आङो हामगोनखौ आसा दङ। आङो दा जोबोद गोबावसैमोन माखासे खोथाफोरखौ आं उसुबिदाफोरखौ आंनि आंगो लोगोफ्रा मिथियो। अब्लाबो मैया न'खरनिया गोबाव जानायलाय न'आव मानो दोनबाय थानो होननानै रां रुफानि थाखाय बारा जाथारना मैया आंनि न'खरनि बिबाजै आदा मोनसेल' खावलायनाय रायजो राजाफोरनिसिम बयनिबो आर'ज गाबनायखौ आंनो नांसिगौ, जाहाथे बे आर'ज गाबनायजों आंनि बिरुं बे गाज्रि लोमजादों बुस्थुआ आंना थामिया जादों, दा बयखौबो आं बेखौनो गुरै आर'ज खालामो जाहाथे इसोरनाव आर'ज खालामनानै आंनि देहाया सुस्थ' जानानै आङो फिन खेबसेबाव नोंथांमोनजों नुजानानै आङो अरायसम रंजा बाजायै नोंथांमोननो थाफानो हानाय बायदि आंनि खावलायनाया एसेनोसै। गोजोन्थों। आं दा आगस्टिनाव दंफैयो। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय। क'क्राझार नोगोराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया फैगौ 16, 17, 18 आरो 19 नभेम्बरसिम दिवाली धामाका अफार्स आरो लोगोसे मेगा लन काम एक्सचेन्ज मेला होगासिनो दं। दावहारु अट' एजेन्सियाव बायगिरि बिथांमोना लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो एक्सचेन्जनि खाबुआबो एभेलेबेल जागोन। नोंथांमोना क'क्राझार नोगोराव थानाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट, दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय दिवाली धामाका अफार्स आरो लोगोसे मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकफोरखौ गोसोबादि लाफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय फ्री एसर्ट गिफ्ट, फ्री सीट कभार, 5 लिटार पेट्रल फ्री, गंनै हेलमेट फ्री, 12 टाइम्स फ्री वाशिं कुपन आरो बाइक बायगिरिफोरनो बाइकखौ मोजाङै साखोन सिखोन लाखिनो थाखाय 12 टाइम्स फ्री वाशिं कुपनबो हरनाय जागोन। आबुङै मिथिना लाबावनो थाखाय 60000399 187 88 220 18193 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।